मार्कुस चैप्टार 13 वर्स 1 बियो मन्दिरनिफ्राय बाहेरायाव थांनोसैयाव बिनि चेलाफोरनि सासेया बिखौ होनदों, नै गुरु, नायदो मा एसे गेदेर अन्थाइफोर आरो आसरित न'फोर दं। वर्स 2 अब्ला जिसुआ बिखौ होनबाय, नोङो बे गेदेरथार न'फोरखौ नुदोङो ने? नाथाय बे न'फोरनि थाइसे अन्थाइनि सायाव गुबुन अन्थाइआ थाबावनाय नङा, गासैबो नारख्लायजाजोबगोन। वर्स 3 आरो जेब्ला बियो अलिभ हाजोआव मन्दिरनि मोखाङाव जदों, अब्ला पितर, जाकब, जहन आरो आन्द्रियासआ थिख'यै थांनानै बिनियाव सोंदों। वर्स 4 बे घटनाया माब्ला जागोन जोंनो खोन्थादो, आरो बे घटनाया जाफुंनोसै समाव माबा सिन जागोन नामा? वर्स 5 अब्ला जिसुआ बिसोरखौ बुंफिनदों, साबधान जा, सोरबा नोंसोरखौ बुरखायनानै थगायनो हागौ। वर्स 6 गोबांफ्रा आंनि नामजों फैनानै होनगोन, बियो आंनो, आरो बिसोरो गोबांफोरखौ बुरखायनानै थगायगोन। वर्स 7 जेब्ला नोंसोरो रोन नांनाय आरो रोन नांनायनि आराव जानायखौ खोनागोन, अब्ला नोंसोरो उसाव-बादाव दाजा, मानोना बे घटनाफ्रा जानो नांथारगौ, नाथाय अब्लाबो जोबनाय सम जाथ'नाय नङा। वर्स 8 मानोना मोनसे जाथिया गुबुन जाथिनि जेंना आरो मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना गसंगोन, जायगा जायगाफ्राव बांग्रि मावगोन आरो ओंखाम आंखालफोर जागोन, बेनो आइखां बायखांनि जाजेननाय। वर्स 9 नाथाय नोंसोरो गाव गावनि लागै साबधान जादो, मानोना मानसिफ्रा नोंसोरखौ दरबारफोराव गथायगोन आरो नोंसोरो धोरोमसालिफोराव बुजागोन आरो आंनि जुनै हादोरगोराफोर आरो राजाफोरनि सिगाङाव फसंजानानै बिसोरनो साखि होगोन। वर्स 10 आरो गासै जातिफोरनो गाहाम खबरखौ फोसावग्रोनो नांथारगौ। वर्स 11 आरो जेब्ला नोंसोरो बिसार खालामनो गथायहैजागोन, अब्ला नोंसोरो भाबिग्रोनो नाङा जोङो मा रायगोन होननानै, मानोना नोंसोरनो बि समाव जेखौ मिथिहोनाय जागोन बेखौनो रायदो, मानोना रायग्राया गोथार जिउआनो, नोंसोरो नङा। वर्स 12 बिफंफ्रा गावनि बिफंखौ आरो बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ सिथारहोनो गथायगोन, आरो फिसाफ्राबो गावसोरनि बिमा-बिफाफोरनि जेंना गसंनानै बिसोरखौ सिथारगोन। वर्स 13 आरो आंनि नामनि जुनै बयबो मानसिफ्रा नोंसोरखौ सैयाजागोन, नाथाय जायहा जोबनायसिम गोगोमै थागोन बियो बासायजागोन। वर्स 14 बि संहार खालामग्रा बादबा जिनिसआ जेराव गसंथावा, बेयावनो नोंसोरो जेब्ला गसंनाय नुगोन, फरायग्राया बुजिथों। अब्ला जायहा जुदाइ हादराव दं बिसोरो हाजोआव खारलांथों। वर्स 15 जायहा न'नि उखुमाव दं बियो नामायनानै गावनि न'नि बिथोराव मुवाफोर लायनो दा हाबथों। वर्स 16 जायहा हुआव दं बियो गावनि फसाफोरखौ लायनो दा नायफिनथों। वर्स 17 बि दिनाव बिसा थानाय आरो आहार दौग्रा हिनजावफोरहा हाबाब। वर्स 18 आरज गाबदो, बि घटनाया गोजां बोथोराव दाजाथों। वर्स 19 बि दिनाव एसेग्राब आइखां बायखां जागोन, इसोरजों सोरजिजानाया सोरजिजेन जानायनिफ्राय
दिनैसिम बेबादि जाफेराखै आरो माब्लाबाबो जाफिननायबो नङा। Verse 20 आरो फोरबोआ बे दिनखौ फुसङा मोनथाय मानसिफ्रा रावबो बासायजानाय नङामोन, मानोना बियो गावनि सायख'जानायफोरनि जुनै बे दिनखौ फुसंबाय। Verse 21 बे बोथोराव सोरबाया नोंसोरखौ होनोब्ला, नायदो ख्रीष्टआ बेयावनो दं एबा बियो बैयावनो, अब्लाबो नोंसोरो दाफोथाय। Verse 22 नंखाय ख्रीष्टफोर आरो नंखाय नाबिफोर उजिगोन आरो बिसोरो सिनफोर आरो आसरित हाबाफोर मावथिगोन आरो जानो हागौब्ला सायख'जानायफोरखौबो बमब्रायगोन। Verse 23 साबधान जादो, आङो बेफोर जायासायावनो नोंसोरनो खोन्थाखाबाय। Verse 24 बे आइखां बायखांनि बोथोरा जोबमारनो साना खोमसि जागोन आरो अखाफ्रा स्रां होनाय नंलिया। Verse 25 हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्राबो सोमावजागोन। Verse 26 अब्ला बिसोरो मानसिनि फिसा हौवाखौ गेदेर बोलो आरो महिमाजों जोमैयाव फैनाय नुगोन। Verse 27 बे समाव पृथ्वीनि रुगुंनिफ्राय लानानै नख्रांनि रुगुंसिम खना फारब्रैनि बारफोरनिफ्राय बियो आरफोरखौ थुनहरनानै गावनि सायख'जानायफोरखौ ज' खालामहोगोन। Verse 28 बे फाइकनि बाथ्राखौ दुम्रु बिफांनिफ्राय सोलोंदो। जेब्ला बिनि दालाइफ्रा गुरै जायो, अब्ला नोंसोरो मिथियो दुफां बोथोरा सफैखाबाय। Verse 29 नोंसोरो जेब्ला बेफोर घटनाफोरखौ जानाय नुगोन, अब्ला नोंसोरो मिथिगोन बियो खाथिसै, दरखंआव सफैखाबाय। Verse 30 सैथोयै आङो नोंसोरखौ होनो, बेफोर घटनाफ्रा फुरा जायागौमानि बे फिरिनि मानसिफ्रा गोमोरजोबनाय नङा। Verse 31 नख्रां आरो पृथ्वीया गोमोरगोन, नाथाय आंनि बाथ्राफ्रा जेब्लाबो गोमोरनाय नङा। Verse 32 नाथाय बे बोथोर एबा बे मुगाखौ रावबो मिथिया, नख्रांनि आरफोराबो मिथिया, फिसा हौवाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। Verse 33 खबरदार सिरि मोननानै थादो, बे फसंजानाय बोथोरा माब्ला जागोन नोंसोरो मिथिया। बे बोथोरा गुबुन हादराव थांनाय सासे मानसिनि समान। Verse 34 बियो जेब्ला गावनि न'खौ नागारदों, अब्ला बियो गावनि गरामफोरनो एखथियार होदों आरो बियो साफ्रोमनोबो मावनो गोनां खामानिखौ खोन्थादों आरो बियो दुवारिखौ सिरि मोननानै थानो थिनदों। Verse 35 बिनिखायनो सिरि मोननानै थादो, मानोना नोंसोरो मिथिया नोंसोरनि न'नि गिरिया माब्ला सफैगौ। जानो हागौ बियो मोनाबिलियाव एबा हर गेजेराव एबा दाउज्ला गिसिनायाव एबा फुङाव सफैगोन। Verse 36 नङाब्ला बियो थाबनो सफैनानै नोंसोरखौ उन्दुलांनाय मोनफ्लांगोन। Verse 37 आरो आङो नोंसोरनो जेखौ होनबाय आङो बयखौबो होनो, सिरि मोननानै थादो। बेयावनो मार्कुसनि चैप्टार 13 जोब्बाय।